खुलुमबाय। नोंथांनि सोंलुनि फिननाय। जोंहा 33थि एनुवेल कन्वेन्सन बिनि सायाव सोंलु। जोंहा 33थि एनुवेल कन्वेन्सनखौ जोंनि माखासे दोरोङारि बिथिंजों लोब्बा लानानै आरो जोंनि धोरोमखौ लाखिनायनि सायाव धोरोमजों लोगोसे जाथि हारि माहारि हारिमु जोंनि सोदोमस्रि बेफोरखौ जोङो बुहुमाव गोसारहोनो थाखाय आरो जोंनि माखासे सुबुंफोर इयुन जोलै आरो दासिम सोलिबाय थानाय माखासे सुबुंफोरनि गोसोआव सोंलु थानाय नैबेखौ जोङो बिथांमोननि गोसोआव बुजिहोनो थाखाय बा बिथांमोननो जोङो क्लियार खालामनानै होनो थाखाय जों नैबे एनुवेल बाथौ कन्वेन्सन बेखौ जोङो बोसोराव खेनसे लानाय जायो। बेजों लोगोसे जोंहा जोंनि बाथौ धोरोमा जेनाखि जों दा गुदि बाथौ आफाद हिसाबै जोङो जाथिखौ सेन्टिमेन्टआव लानानै जाथिखौ सिगाङाव दोननानै धोरोमखौ साखाथियाव लाफानानै जोंनि नैबे बर' जाथिनि माखासे सिनायथि बर' जाथिनि गोदोसोनानै थानाय जोंनि बर' जाथिया बुहुमाव जाहाथे बयजोंबो सिनायजायो आरो जोङो गुबुन कान्ट्रियाव थाङोबा जोंनि सायाव सोंलु फैयो मा हारिनि बबे ट्राइबनि मा जाथि अब्ला जोङो बुंनो गोनां जागोन जोंहा नैबे बाथौखौ लानानै जोंनि सिनायथिखौ जों होनो हानाय जोंहा क्षमताया फैगोन जों बेखौ आसा खालामनानै नैबे जोंनि एनुवेल कन्वेन्सनखौ जोङो लानाय जायो। दिनैहाय फुङावहाय जोंहा दिनै फुङाव आङो थांनाय हरनिफ्रायनो लानानै बुंनोसै। जोंहा थांनाय हराव खेराइ फुजा हरसे जादों। जोंनि नेम निथि बायदि जोंनि धोरोमखौ जोंहा मोनायाव जोंहा होनाय जायो खेराइ फुजाखौ। बे हिसाबै जों हरसे जों खेराइ फुजा होदों। बिनि उनाव जोंहा फुङाव जोंनि फिरफिला बिरहोनाय फ्लेग हस्टिं जोङो बेहाय 1 नाम्बाराव गोलैदों। जोंहा फिरफिलाखौ मानि थाखाय उरायहोनाय जायो होनबा जोंहा फिरफिलायाव गोबां जोंनि ओंथिफोर हाबनानै थायो आरो जोंहा जोंनि धोरोमखौ जाहाथे बिदिनो उदाङै बुहुमाव गोसारथों उदां अख्राङाव जोंहा बिरबायनानै जोंखौ बयबो सिनायथों बे बिथिङाव लानानै जोंहा फिरफिलाखौ उरायहोनाय जायो आरो जोंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय फुंनि समाव जोंहा बे फिरफिला बिरहोनायानो आरो जों दा फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बेनि उन जोंहा गेवलां मेल दङ। गोबां आलासिफोर जोंहा मोजां फैगोन बे गेवलां मेलाव जोंनिनो माखासे धोरोमनि आरो जोंनि समाज सिबियारि बिथांमोन जोंनि आगुनि गागु बिथांमोन दङ जा बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। बे हिसाबैनो आङो दिनै नैबे समाव जोंनि बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा आरो जोंनि बाथौ धोरोमनि अनगा गुबुन बिथांमोनखौबो आङो फैनो थाखाय खावलायदों जाहाथे जोंहा नैबे गेदेमा बिथांमोननि माखासे खोथा आरो बिथोन होलांनायफोरजों जोङो गोसोआव गोनो गोथो साननायखौ जाहाथे जों क्लियार खालामनानै लानो हायो। बिनि थाखाय आङो जोंनि बाथौ सिबियारिजों लोगोसे साफ्रोम जोंनि बर' माहारिखौ आङो लैहोर फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। खेराइखौ जोंहा जोंनि गोदोनि मोनसे जोंनि जाथि हिसाबै जोंनि आबौ आबै जोंनि आयं बियायं सियायं आजौ आजै बिथांमोना होबोबाय थानाय हिसाबै जोंहा बेखौ मोनसे लानाय जायो आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि न'खराव बा जोंनि रायजोआव जोंहा निदान आफोद खैफोद लोमजानाय एरि बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय जोंहा नैबे खेराइ फुजाखौ लानाय जायो। मानो होनोबा जोंहा जोंनि आइ आफा जों मेगनजों नुवा खोमाजों खोनाया बिसोरखौ जों बबेयाव थायो जों मिथिनो मोना नाथाय जोंनि गोसोआ मोनसे साननाय दङ साफ्रोमनिबो गोसोआव नैबे फैगोन। मानो होनबा जोंना इसोरा सोरगोआव थायो मैदोआव थायो पातालाव थायो गोबाङा गोबां बुङो नाथाय इसोर होनोबा इसोरा जोंजों लोगोआव अरायसम थायो। इसोरा जाहैबाय बबेबा सोरगो बबेबा हा सिङाव बबेबा पातालफुरियाव बबेबा मैदोफुरियाव बेयाव थाया जोंनि गोसो गोरबो जोंनि हांजोंनो अरायसम जोंजों इसोरा थाफायो। आरो जोंहा मानि थाखाय खेराइ फुजाखौ होनाय जायो होनबा जोंहा जाहैबाय जोंहा जेराव जों लोमजायो साजायो थिग जोंनि निदाननिफ्राय जों आरायग' मोननो थाखाय जोंनि जिउखौ जोङो आरायग' मोननो थाखाय जोंनि थाखाय जोङो बुलि होनाय जायो। जोंनि अनगा जोंहा आफानो जोंखौ
अनुस्था दा खालामथों बे हिसाबै जोंहा खेराइ फुजायाव जोंखौ आरायग' मोननो थाखाय जोङो खेराइ फुजा बुलि होनाय जायो। बेनि खेथ्रआव बुंनो थाङोबा जोंहा दानि समाव बुंनो गोनां गैयामोन, बे बाथ्राखौ आं बुंनो गोनां गैयामोन। बेनि थाखाय आं सिगाङाव खेमाहा बिनाय थायो भुलफोर जायोबा। नोंथांनि सोंनायनि फिननाया ओरैबायदि आं बुंगोन, मानो होनबा दानि जोंहा धोरोम बिथिङावबो जोंहा बेयाव माखासे राजनिति हाबनानै दङ। आं बेखौ आंनि नोजोरजों नुनानै आंनि खोमाजों खोनानानै आं बेखौ डाइरेक्ट बुंगोन। जोंहा नैबेयावहाय जोंनि धोरोमासो देरसिन, जोंना बाथौआ देरसिन, जोंना खृष्टाना देरसिन, जोंना ब्रह्मआ देरसिन, बेफोरबायदि बुंनाय गोबां दङ, गैया नङा दङ। नाथाय बुंनो थाङोबा जों जारिमिनारि हिसाबै नैबे गुदि बाथौखौ जोङो बर' जाथि हिसाबै जोंहा अनसायोबा जोंनि थाखाय इयुनाव मोजां जालांगोन। आरो मानो होनबा दिनै जोंहा दिल्लीयाव गोबां सावरायजागासिनो दङ। जोंनि जाथि हिसाबै जोंहा नैबे बाथौआसो जोंखौ फोथांनानै लाखिगोन। आरो सोरबा खृष्टान, सोरबा ब्रह्म, सोरबा गुबुन गुबुन बायदि बायदि धोरोम थानो हागौ, बिथांमोना दुखु मोननो नाङा। बिथाङा बबे बिथिंखौ लानानै गावनि जाथिनि सिनायथिखौ होगोन बेखौ एसे सिन्था खालामनाया मोजां। जाथि हिसाबै कालसार हारिमु थाबासो जाथिया थांनानै थागोन, नङाबा जों जाथिया थांनानै थानाय नङा। अखल जों बर'ल' नङा, गुबुन जाथिफ्रा गुबुन गावसोरनि माखासे धोरोम आसार खान्थिखौ लानानै थांनानै थायो। थिग बे हिसाबै जों बर' जाथिया जोंहा बाथौजों लोगोसे जोंहा जोंनि गाननाय जोमनाय आसार खान्थि, गायनाय फुनाय, दानाय लुनाय, नै बेफोरखौ लानानैसो जोंहा जोंनि जाथिया थांनानै थागोन। बेखायनो जोङो बाव धोरोम हिसाबै जोंहा बर' जाथिया जोङो गुबुना जेखि धोरोम लाया मानो लाथों, लाबाबो बिथांमोनहा नैबे बाथौनि सायाव गाज्रि नोजोर लानो नाङा। मानो होनबा बाथौआसो जोंखौ फोथांनानै लाखिगासिनो दं, बाथौआसो जाथि हिसाबै जोंखौ नायसनगोन। आरो बाथौ नङाबा जोंनि जाथिया बुहुमाव रावजोंबो सिनायथि जानाय नङा, आरो बाथौ नङाबा जोंनि कालसाराबो थानाय नङा। बे गोमालांनो हमनायखौनो जोङो बोरैबा होबथानो हायो आरो जों बोरैबा बोखांफिननो हायो, नैबे बिथिंखौ जों नायनानै नैबे जोंनि बोसोराव खेनसे जोङो गुदि बाथौ आफाद एनुवेल कनभेनसन खेराइ फुजाजों लोगोसे जों बेखौ लाबाय थानाय जायो। आरो बिथांमोनहा गुबुन जायगायाव थानानै माखासे गावनि जाथि, गावनि ससाइटिया खम हिसाबै गुबुन जाथिफोरजों गोरोबनानै थानांगौनि थाखाय बिथांमोनहा उफाय गैयैयाव सोरबाया जोंनि बाथौखौ बावगारदों जानो हागौ। नाथाय बे नङाखि जोंहा दिनै बेखौनो जोङो बुजिहोनो थाखाय नैबे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। आरो बिथांमोना साननो नाङा जोङो बाथौ नङाबा आरो बाथौखौ जों लायोबा जोंहा बिपदाव गोलैगोन, बे नङा। जोङो बर' जाथि हिसाबै जाथिखौ सिनायथि होनोबा जोंहा बाथौखौ बावगारनो मोननाय नङा। आरो बिथांमोनहा जुदि गुबुन मालायनि माखासे बाहेरा देशफ्राव, हमना ला जोंहा नेपाल, बेंगल, बेफोराव जोंनि गोबां बर'फोर दङ, नाथाय बिथांमोनहाबो दा जोङो बिथांमोनखौ खेराइ फुजा होनाय आरो बिथांमोनहा बाथौआव फैफिनबाय थानाय जोङो नुनो मोन्दों। जाय सासे सानै दङ बिथांमोनहा, नाथाय बिथांमोनहा फैफिनगासिनो दङ दासिमाव। अजानि बिथिङाव नंगौ एसे जोंहा जानागुरुफ्रा खम माने जोंहा एसेबां मानि खम नङा, 100आव जोंहा 10%सोआव जानागुरुआ खम। मानो होनबा जोंहा जोंनि बुलि बाथौआ एभेलेबेल जानाय हिसाबै जोंहा माब्लाबा समाव जानागुरुखौ मोनस्लाबनो नागिरा। मानो होनबा जोंहा बोथोर थायो, सिजेन। हमना ला जोंहा आघन मासनिफ्राय जोंहा खेराइ फुजा, ओंखाम गोरलै, ओमफ्राय पुसआव थागोन जोंहा दान्दिसे सम, मास मोनसेया गेप थायो। पुस मासाव जोङो बाथौ फुजा होआ। बेनि उनाव जोंहा मागआव जोंहा सोरबा आघनाव हास्लाबैया मागआव जोङो जायो ओंखाम गोरलै। दा बेखायनो जोंहा माखासे जानागुरुफोरा नैबे मोननै समाव एसे एभेलेबेल जोंनि माखासे फुजा होग्रा आरो जों आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिग्रा जोंहा गोबांथार हिसाबै बेयाव जोंहा एसे प्रब्लेम जायो। मानो होनबा जोंहा गामि दरसेयाव 50टा न'खर थायोबा सासे जानागुरुल' जोंहा थानाय जायो गामि दरसेयाव। बे हिसाबै जोंहा एसे प्रब्लेम जायो। दा बेनिखायनो जोङो नैबे जानागुरुनि सायावबो एभेलेबेल खालामलांनो थाखाय जोंहा नाजागासिनो दङ आरो जोंहा जागासिनो दङ। आरो बेयाव साननो नाङाखि जोंनि रायजो राजाफ्रा जों जानागुरु गैयिनि थाखाय जोंहा बाथौखौ जों सिबिनो हाला, खुलुमनो हाला, आरो बाथौखौ जोङो बरायनानै लानो हानाय नंला, बेफोरबायदि साननो नाङा। बे खाबुखौ लानानैनो जोङो दिनैनि बेफोरखौ जोङो गोबां खस्थ' दुखुजोंबाबो, रां रुफा गैयाबाबो जोङो बिबाय
माबाय खालामनानैबाबो जोङो नैबेखौ खालामो। जों जाहाथे जाथिनि थाखाय हारिया बुहुमाव मोजाङै गेवलां जानानै थाथों, बयजोंबो सिनायजाथों, बेखौ जोङो मिजिं थिनानै जों बे कनभेन्सनखौ लानाय जायो। आंनि रायजोनि सायाव मोनसेल' मेसेज होनाया बेनो, रावबो रायजो राजाफ्रा जोंनि बर' जाथिया जेबो गोनो गोथो साननो नाङा। सोरबा खृष्टान गोबां धोरोमाव थाथों, जोंहा नैबे बाथौजोंसो सिनायथि जागोन आरो बिथांमोना जेरावखि थाङा नैबे बाथौखौ लानानैसो गावनि जाथि आरो गावनि हारिमु गावखौ सिनायथि होनो हागोन।